हेलौ लोगोफोर गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेलासिनि गाहाम हामलायनायखौ नोंसिनिसिम जासिहरग्रोनाय थालायबाय लोगोफोर आंनि आदा बाजै चेनेलाव मोनसे गोदान भिडिअ लानानै बरायनानै लाग्रोनाय जालायबाय आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों आं दिनै मा देखायलांनो हायो नायलांबाय थादो बिदिबा बारा गोलाव खालामाजासे स्टार्ट खालामलांनोसै नै ओंखाम गोरलै जानो नागिरदों जोंहा बेवाइ गेदेरनाव बिजावजालि गेदेरनाव बानलु देदों नै ओंखाम मोनखांबावबायसो मालाबानो आं फैनायनि सिगांनो न'आवबो गिलु बालु खामानि थायोना मावनानै फैग्रोबाय नै दाउला खासि गोदाबाय नै जोंना आरो बेसो ए बै अमा बेदरसो नामा बे मैसो नै दाउला खासिया खोमसिसि जाबायहाय र' लाइट होनि एसे नै दाउला खासि बियो लोगोफोर बे अमा बेदर बिबुखौबो जायोलै जोंहा गारजाया नैबे जोंनि बिबोनां गाजला ओमफ्राय नैबे आयौ बियादैसो जाबावोहाय फाग्ला गथ'खौ नाय बिजावजालि सासेया ना सायदों मोनागुलायथारबायहाय हाथाय जादोंना दिनै हाथाय दंमोन नालाय दुलिगाव हाथाय जोंहा बुधबाराव हाथाय जायो नालाय दा मावा दाङा जादों होनना बुंजागोनहाय मावग्रोनोसै दाना लोगोफोर नोंसिनो देखायनांगौखौ आं देखायखांखाबाय दा मा देखायलांनो हाबावो दा सोलायलांबायहाय दा मा देखायलांनो हायो देखायलांबाय थानोसै आरो नै बिथाङा ब्लगार बिथाङा बिराद बेस्थ' दोनजाबाय आंजों मोनजोबलायबायसो नैबे अमा बेदर एवनायमोन बेखायनो रोङासै फाग्लिया ब्लगारा बिदि जायो दाउ बेदरखौ नायदो ओंखाम गोरलैनि आंसो देखायनांगौलै नै दाउला खासि गोथाव नुथारदों ओमफ्राय मबाइलाव बारा गोथाव अननानै जि मोजां सापर्ट खालामना होबाय आंना बिजावजालिया अननानै लोगोफोर कमेन्टआव खिन्थाहरलायबानो जाबाय माबायदि नुदों बै अनला ओंख्रि दङ दा देखायनो हागोन र' हरै फाग्ला गथ'फोर दङ बाहाय बे जाग्राफोरखौ देखायदो बेदर हायना हैसै आं जौ लोंग्राफोरनो लोगोफोर उन्दैफोरनि बायदि खोनाबायगोनहाय आंनि लोगोफोर होननायखौ बिजावजालि बोलैथो लोगोआनो खाना बिजावजालिनि लोगो नालाय गावनिबो लोगोआनो खाना बिराद खुग्राया बायहेरायाव बायहेरायाव सहैदों सिबाय मोनखांलायबाय ब्लगखौनो लानो मोनाखिसै मोनाबायबो नालाय नै गथ'फ्रा बोराय गैया जादोब्रा नैबे जौ लोंनो नागिरदों आरो ना गासिबो नोंना मा नामलै मा नाम नोंना सुनिल बसुमतारी ओंखाम गोरलै जाग्राफ्रा नै ओंखाम गोरलै जाग्राफ्रा बेयावबो खथासे बेयावबो खामसालियावबो बेयाव अर सायनायाव माखासे ओमफ्राय आङो अनला ओंख्रि संदोंमोन आरो नै बे अनला ओंख्रि मुला आलु ओमफ्राय ना देंखाम लोगोफोर ओंखाम गोरलै आरो बेयाव ओंखाम बोराय संबाय जोंहा ओंखाम गोरलै मोनजाया नालाय ओंखायनो ओंखाम बोरायसो जानांगौ नालाय दाहाय जानायखौ देखायनोसै आरो एसे आयै बेस्रा बिजावजालि उन्दैयानो हारसिं जि लाइ सुनांबाय आद्रि अनाखानानो दे गांसे बैहाय बेदर जानो नांगौनोहाय लांना सुथ' दे अबेबा एसे गिजिखौ बिसिनो हरदो बे मोजांथार मोजां माने गांसे थब्लं थांदोंमोन थब्लं नङा होनबा माबा बेदर हायनायाव बोखाव जायोना ओंखायनोथ' होनदां नागिरनाय आयौ लाइ गिजि नागिरनायाव नोंगौसो एसे गोथौ ब्र' थांदों आखाया इसिबां सहैयाखै आयौ होनबालाय गैला नुला नुलाखैबा ब्र' थांदोंहाय एसे नुलाहाय नुला होनबाबो गांसे लांनांसिगोन लांदो नैबे गोबाब नुदों नामा खाजानो थोआखैनो लाइया
बेदरजों लागावबाय मालाय अमा बेदरजों अमा बेदरजों एसे दै गाज्रि लाबाय ओंखाम गथ'फोरनि ओंखाम खुरखानोसैबो दे मा नायखो मोखांलाय बेदराव खनजा द' बेदर जादों नै खुनजाया बिनिनो फिसाला गिदिर ओंखाम गोरलैया बे आइनिनो फिसाला गिदिर आरो जोंनि आइ उन्दै बियो बिखुनजो उन्दै बिहाव उन्दैनि हा ए बे आबै औ बे आइनि बै आबैया बिमा बियो मालाय बुरिया दाबो सिख्ला खाथार नै दे लोंग्रोदो नै गथ'फोरनो खुरना होग्रोबाय लोगोफोर ओंखाम गोरलै जाजेनबाय गथ'फ्रा गिदिंलायनाय फिसाफ्रानो जा दङ ओंखाम जाग्राफ्रा खेबजाम बानानै गाहायाव खेमसिलायलायदोंमोन साला